नोंनि नोमाया सासे डाइनासर अरायबो आंखौनो इसोर मानिनानै सोलिनांगोन। हेलो लोगोफोर, वेलकाम टू बैक माय बडो फेमिली यूट्यूब चैनल। सो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बडो फेमिली यूट्यूब चैनलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय आरो दे लोगोफोर, आं भिडिअ हगारिया बिराद गोबावसैमोन मानोना आंहा एसे प्रब्लेम जाना दंमोन आरोना लोगोफोर। सो लोगोफोर, दिनैनिफ्राय भिडिअआ कन्टिनिउ हगारफिननाय जासिगोन। सो लोगोफोर, दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायना बुजिखाबाय जानांगौ। सो लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बर'नि निउ मुभि टिजार रिलिज खालामनायनि सायाव आरोना लोगोफोर। बे मुभिनि मुङा जाहैबाय सिनखायदै लोगोफोर। बे मुभिखौ डाइरेक्ट खालामदों जोंहा राजा नार्जारी आरो प्रडिउस खालामदों ममिता महिलारिया दै लोगोफोर। स' लोगोफोर, बे मुभिखौ बुंनो थाङोब्ला जोंहा बर'नि गोदोनि माखासे जारिमिना रिलेटेड दं दै लोगोफोर। मानोना जोंहा बर' हारिया गोदो माबायदि सोलिबोनाय, माबायदि संसार जाबोनाय बिनि सायाव दं दै लोगोफोर बे मुभिया। स' लोगोफोर, बुंनो थाङोबा बे बर' हारिनि मोनसे सिनायथि मुभि दै लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना जाय बे मुभिनि टिजारखौ नायदों बुजिखाबाय जानांगौ बे मुभिया अलरेडि सुपार डुपार हिट जानो हागौ आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, बे मुभियावहाय जोंहा सिनखाय मुभियाव जोंहा फावखुंगुर महरै दङ अम प्रकाश नार्जारीजों लोगोसे सोरां नार्जारी आरो दै लोगोफोर। आरो फावखुंग्रि महराव दङ जों हेलेना दैमारि आरो भिलेन महराव दङ जोंहा रुबुल बर'मोन दै लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, आं ससे क्लिप होना होदिनि। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोजां मोनखो? मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामलांनो दाबावदै लोगोफोर। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनोसैमोन। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।